मैदेरनि गाग्लोबनायाव बिपल नार्जारिनि गंसे नखरा सिलिंखार। थांनाय हरनि 9 रिंगासो समाव हाग्रानि मैदेर फालोआ तामुलपुर जिल्लानि सेसापानि कुमारपारा गामिनि बिपल नार्जारिनि थाग्रा न'खौ बोख्लाब बोसि सिफायनानै गालांदों। लोगोसे जानो थाखाय थिनानै दोननाय बस्थानै माइखौ दिहुननानै जालाङो। बेजों लोगोसेनो फुख्रिपारा गामिनि आतिम बरगयारिनि माइ दोनग्रा न'नि इन्जुरखौ बोफायनानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइखौ जालाङो। तामुलपुर सेसापानि ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो सोमजिबाय थानाय हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय दावहाखौ हाग्रा बिफान आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा बेनि सायाव दासिमबो जेबो बिफाव लानायखौ नुनो मोनाखै। हरनि 9टासोआव मा खालामना दंमोन नोंसोरलाय? जोङो दा गेदेरफोर मोननाव ओंखारलांदोंमोन आरो दा इसानावनो थाहैनानै ओंखारलांदोंमोन आरो जेन थेन बासिलांदों आरो जों दा जों माने दा न'आव थायाखै सानथाम सानब्रैसो जाबाय जों न'आव थायाखै जों न'आवनो गिनानैनो जों थानाय जायाखै आरो न'आव हौवा मानसि गैया आरो जोंहा दा न'आव दा जोंहा बिमा फिसाल' थायो आरो गिनानै जोङो न'आवनो थायाखै रावबो गैया आरो जों बिमा फिसाल' थायो दा बायदिसिना बायजोब्बाय माजोब्बाय एसे सहाय हरबानो जाबाय नोंसोरो मा खालामनो आरो उपाय गैया। मानैमोन मैदेरा फालो फैदोंमोन फैनाया थेवबो फालोआ बिथिं फैनो हास'वासै मानैल' फैदों आरो ना गावस्राना फैदों आरो मा सिलिंखार जाखो? न'आव थानाय बाकसफोराबो बायदिसिना जिफोराबो सिलिंखार जाजोब्बाय माइखौबो जालांबाय एसे माइरंबो जाजोब्बाय माइयालाय बस्थानैमोन ओमफ्राय माइरङा बाल्थिंनै दंमोन आरो जायाखै खोमा बिसोरो मिथिया आलाय सिलाय खालामजोबदों आरो आलाय सिलाय खालामनानै माबाजोबदों बिसोरो एसे सहाय हरबानो जाबाय नोंसोरो जोंखौ। मा मुं होनो नोंनि हौवानिखौ? बिपुल नार्जारि। रन्जिता नार्जारि। मा गामि बेयो? कुमारपारा सेसापानि।